इसिग्राब अन्थाइ बिखा गोरबोआव बिखायाव गावनि गथ' गोरलै लानानै हब्रा हब्रा गाबदों। सोर आय' होनदों? खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे चेनेलावहाय नोंथांमोन गासै साफ्रोमखौबो लोगोसे नैबे भिडिअसआव नुनाय गोबां ससियेल मिडियायाव भाइराल जागासिनो। स' आङो जोबोद दुखु मोनदों आरो गोबां रायजो राजायानो जोंनि ससियेल मिडियायाव नायगिरि ससियेल मिडिया ओंखारगिरि गासै सुबुंफोरानो गोबाङानो दुखु मोनदों, गोबाङानो रागाबो जोंदों। लोगोसे आं बे फंनैसो बाथ्राखौ आं हमदांनो हादि आरोना, माने बारे बार गोसोआव सौथु फैबाय थादों। मानो होनोब्ला गामिनि रायजो राजाफोरा हौवा हिन्जाव गोरोबलायै एबा नांलाय खमलायफोरखौहाय गोरोबहोनो थाखाय नाजानांगौ। नाथाय दिनैहाय जों मा नुनो मोनखो, गामिनि गावबुरायानो जा सेक्रेटारियानो जा गामिनि गेदेर गोलावफोर ना, साननो गोरों रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनै जोंनि मेगनाव एबा ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैहाय मा नुनो मोनखो, रायजो राजायासो फाथैलाय बिसिलाय होदों। जाय आइजोआ गावनि गोरबोनि फिसाखौ लानानै गावनि बिखायाव गावनि गोरबोआव लानानै होज्रिख्राव गाबदों, फाथैलाय बिसिनो होनायाव होज्रिख्राव गाबदों, आं थैगोन। नायदो अनजाग्रा फंबाय आरो बिनानावमोन, आंनि आंगो लोगोफोर आरो आंनि आइ आफा बिदा फंबाय, नोंथांमोना मा सानो जेन'बा बे भिडिअसआव ओरैबायदि गोरलै अन्थाव बाथाव गोरबोआव लानानै बियो ख्राव गाबदों। बिनि गाबनायखौ बिनि दुखुखौ रायजो राजाया जुदि अननाय गैयाब्ला बबे बिखाजों जेन'बा माबायदि रायजो ना, बे गामिनि गावबुरा आरो गेदेर गोलाव रायजो राजाफोरा एसेग्राब दुरबल ना, एसेग्राब नेहाथ, एसेग्राब गाहाय थाखोनि जाहैबाय बिसोरनि साननाय, बिसोरनि माइन्ड, बिसोरनि नलेज। जोबोद दुखुनांथाव। हारि हिसाबै दिनै लाजिनोबो गोनां। मानो होनोबा जोंनि बर' समाजाव दिनैल' नङा गाबोनल' नङा, माने मडार्न जुग होननायजों लोगोसे माने कमन जालांगासिनो फाथैलाय बिसिनाया। ओरैबायदि दुखुनांथाव, हौवा हिन्जावनि गेजेराव दावराव दावसि एसे एनैया जायो, एना एनि ना, राइट डिसिसन लानो थाखाय अनलि फाथैलाय बिसिनायजों जाया। गोबां गथ'फोरा दिनैहाय बिमा बिफा थासान्दियावबो मावरिया आरो हावरिया जालांगासिनो। आं बेखौ बारे बार नुदों आरो बुंगासिनोबो। जाय हौवा हिन्जावा हाबा जाखांनायनि उनाव गथ' खांखांनायनि उनाव गथ'फोरा बोसोरसे बोसोरनैयानो जाया, बेयावनो गावनि बिमा एबा बिफाखौ खोमानानै लानो गोनां जादों। माब्रै? बियो पेरेन्टस, बिमा बिफानि दायित्व, बिमा बिफानि गोरोन्थि। स' लोगोफोर, नुनायाव जोबोद गोरलै, नाथाय बेफोर जिउ जोबजासिम जोबोद दुखुनांथाव, रावबो सहायनो हाया। हौवा हिन्जाव जुदि गोरोबलायनानै हाबा जादोंब्ला बेखिनि एसे एनै नांलाय खमलायखौ सुद्रायलायनो हायाब्ला माबायदि जागोन जोंनि संसारा? जों उन्दै उन्दै गथ'फोरखौ मा फोरोंलांगोन जोंनि उनावहाय जाबोनो गोनां? जोंनो बेफोरबायदि दिन्थियोब्ला, गामिनि रायजो राजायानो बेबायदि दिन्थियोब्ला, फाथैलाय बिसिनायालाय कमन। जोबोद दुखु मोनदों आरोना आङो बे भिडिअसखौहाय आङो एकदम गोसो हमथानानैब्लाबो आङो बे भिडिअसखौ बनायनाय जाबाय। मानो होनबा नुनायाव जोबोद दुखु मोननाय आरो लोगोसे गावनि गोरबोनि गथ'खौ लानानै बियो मा खालामना जागोन? फैसा होनानै, थाखा होनानै बियो गावनि फिउचारखौ दानो हागोन नामा? फैसा होनानै जे बेखौ फाथैलाय बिसिबाय होबाय, बे गथ'नि सत भबिसतखौ नायदिया। थाखाखौ देरसिन खालामनानै दिनै बिसोरनि संसारखौ आलोग खालामना होबाय, जुदा खालामना होबाय। रायजो राजानि गोबां गोरोन्थि दङ बेयाव।
मिथिया जोङो नोंसोरनि गेजेराव मा प्रब्लेम जादों, अब्लाबो रायजो राजाया हौवा आरो हिन्जावखौ जुदा खालामनाया जोबोद गिदिर गोरोन्थि। जुदि बिसोर सानैबो गोसोब्ला गारलायनाय, अब्ला रायजोआ हाबनानै बेयाव फाथैलाय बिसिनो हायो। जुदि सासेया गारगोन एबा सासेया गाराब्ला बेयाव रायजो राजाया आखाइ होनो नाङा। अन्नानै प्लिज, आं जोबोद आंनि हाम्बल रिकुवेस्ट आरोना, आं बे रायजोखौल' बुङाखै, गोबां जोंनि बर' समाजाव दङ। जियानो जा, आंनि चेनेला फिसा एबा आङो एसेग्राब गोथौयै बुजायनोबो हाया, एबा आं उन्दै, नोंथांमोननिसाय आं बहुत उन्दै, नोंथांमोननि साननायनिसाय, नोंथांमोननि गोरोंनिफ्राय आं बहुत आंहा सोलोंबावनांगौ सम दं। नाथाय जिखिनि आं रोंदों, आंनिफ्राय हाम्बल रिकुवेस्ट खालामहरो, अन्नानै हौवा हिन्जाव गोरोबनानै जुदि फाथैलाय बिसियोबा बिसिनानै हो। नाथाय सासेया सासेखौ नागारगोन, सासेया सासेखौ नागारा। सासेया फाथैलाय बिसिगोन, सासेया फाथैलाय बिसिनाय गोसो गैया। नोंथांमोना बुजायनानै दोन, मानो होनबा अलरेडि हौवा हिन्जाव दसे समनि थाखाय नांलायनो हागौ, नाथाय अराय समनि थाखाय नङा। जायो, न'खराव बयहाबो दावराव दावसिया जायो, नाथाय एसेग्राब बेबायदि हौवा हिन्जाव जुदा जालायनांगौनि एसेग्राब एना एनि जानाया मोजां नङा। स्रिप अनलि दाल' बे नङा, फिउचारनि थाखाय फिसा दङ, गथ' दङ, बिसोरनि मोखांखौ नायनानै। रमामि, बेफोरबायदि फिसा फिसा प्रब्लेमखौ रायजोआ सल्भ खालामना होनो हायाबा मानि थाखाय रायजो, मानि थाखाय आयेन, मानि थाखाय गावबुरा नांगौ? गावबुराया निस्सय जेल जानांगोन, आंनि मथेबा आरोना। जोंनि आयेनाव बिजिरनांगौब्ला निस्सय जेल जानांगोन। गावबुरा हिसाबै, गामिनि लिडार हिसाबै बिजिरनांगौ, अन्नानै प्लिज। सना, जोबोद दुखु मोनदों आङो, फिसा लानानैब्लाबो आं भिडिअसखौ खालामथारबाय। फिसाया आंहा डिस्टार्ब जायो आरो आङो फुल डिउटि थायो। अब्लाबो आङो दिनै बे भिडिअसखौ ससे सुंद'यैब्लाबो आङो लाबोनाय जाबाय। गोसोआ दुखु मोननानै आरोना, जोबोद दुखु मोनदों। जोंनि बर' समाजाव एकदम बारानिफ्राय बारा फाथैलाय बिसिनायखौ इजि खालामबाय, गोरलै लाबोबाय। स' बेबायदि जानो नाङा, आलाय सिलाय जायो। जोंनि उन्दै गथ'फोरा ना, इयुन जेनेरेसनफोरा जोबोद गाज्रि जालांबाय। बारानिफ्राय बारा खौसेथि गैयै, गावजों गाव हाबा जानाय समाव हुर हुर हाबा जासिगोन, जेरै हायो एरै। नाथाय जेब्ला एसे एनै न'खराव प्रब्लेम जायो, दावराव दावसि जायो, फाथैलाय बिसिनाय जायो फारा-फारि गामियावहाय। जोबोद दुखुनांथाव। गामियाव थानांगौ नलेज गोनां मानसि, फरायनाय मानसि, बेफोरबायदि संसार जानायजों, एसेग्राब गाहाय थाखोनि संसार जानायजों मालाब्लाबो जोंनि हारिया जौगाया। स' लोगोफोर, आं मा बुंनो, भिडिअसखौ अन्नानै नोंथांमोना नुखाबाय गोबाङानो, अब्लाबो आं जोबोद दुखु मोननायनि गेजेरजों आं बे भिडिअसखौ बेंगलरनिफ्राय आङो बानायनाय जाबाय। जों गोजान जायगायाव दङब्लाबो जों गोजोनै दं। जों मावनानै जादों गुबुननि आन्दारावब्लाबो जोंहा गोजोनै दं। जोंहाबो फेमिलि दङ, जों फेमिलि लानानै जों संसार जादों। मालाय जायगायाव थानानै जों जोंनि बर' हारिखौ गामियाव गोजोनै रायजो जानायखौ जों लुगैयो। जोंफोरा बिमा बिफा एबा बिहाव बिखुनजो गैया, न' बां गैया, हा हु गैया, गारि मथर गैया। बिनि थाखाय जों गोजान जायगायाव फैनानै जोंनि फिउचारनि थाखाय जोङो खामानि मावनानै जों न'खर खुंलांगासिनो। नोंसोरबायदि न' बां, हा हु, बिमा बिफा, थाखा फैसा थानायमोनब्ला जों बेफोरबायदि फैनानै गोजान जायगायाव मावनानै जानांगौ दरखार गैयामोन। अब्लाबो दुखु दाहानि गेजेरजों ना, जों गोजोन न'खर दादों। थिग बेबायदिनो गामियावथ' गावजों गाव अनज्लायनाय, गोबां बेसेनफोराबो खम। नोंथांमोना आलो गोजोन रायजो जानो हायो। स' लोगोफोर, भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। आंहा समबो एसेग्राब गैया। स' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो।